अमायालाय नोंना गोमालायबाय नामा गाज्रि बावगारबाय आङो अमा राजालानाव अमा नायग्रिनो थांदोंमोन नार्जि बिमाखौ नायनो लिंना लांनायावनो बावना थाबाय आं आयु अमा राजाराव लानाव थांफिनि र' आंबो थांफानि दुमफाव आं हारसिंबो थांगोन मा एसे अमा गोमा जाबाय थायोलै र' अमाखौनो 100ता होफैनोसै आङो मासे गोमाबा मासे थानायनि सानबोसे बे बडिगार्ड बे मैदेर फिसाखौ लानानै गिदिंबाय थानोब्रा नों सन्थला गारालै र' माबा मोनसे थाबैनो खालामनांसिगोन नङाबा जानाय नङा बिनि उतपाता बारा जाबाय नैबे अमा राजा थानायाव सोर उतपात खालामग्रा बे नायनो आं सोरलै आच्छा नोंसो होमबा खावब्लिब्लि नुजाफैलायबाय माथोलै आदा हस्टेलनिफ्राय बन्द होदों बैसागुनि थाखाय ओमफ्राय आयालाय बहा थांदों आदा आं खबर लायालै बेफोरखौ गावबागाव खबर लाबानो जाबाय नों न'आव फैबायना गावबागाव खबर ला आदा मालै हांग्रिमोनदि माथो हांगारखौसो बांसिन दाफुना फैबायलै बिउटि पार्लारानो बन्द बालाय आंलाय माथो खालामनो आच्छा सानबोसे बिउटि पार्लाराव थांनानै मोजां खालामदों नोंलाय गावखौनो नों गुफुर जानो रोंनाय नङा नोंखौ सिखाजों अन्थाइजों हुख'बाबो नों गोसोमा गोसोमैनो थाबाय थागोन मिथिबाय ओइ जरा बोलने का नहीं हमरा को पैसा चाहिए गुफुर होबाय करेगा और तुमको भी हम थाना मोड़ेगा गसम बंदा बोल के सो पैसा निकलो और हम कल फिर से फरार जाएगा या मानसि हिन्दील' रायलायबाय थाग्रा जाखोलै टिभिखौ ओरैनो बुख्रुबना होआखैलै आं बै हिन्दी सिरियाल नायनो बांद्राय हिन्दी रायलायग्रा जाबायना हमको पता नहीं हमको पैसा चाहिए बस एसे उल्टा जाखोलै बेलाय मानसियालाय क्या सोच रहा है हमको पैसा निकलो दो से थाथ' ओय कहाँ जा रहा है हिन्दी आवली नोंनो फैसा नाङा नामा बेनिखायनो बिफाव फैसा खाहैनो नागिरदों आं मिथिबाय सिरियाल नाय हिन्दी मा रोंखो खुगायाव हिन्दी लथारसै गोदाव सोराव पार्लार थांनोनो फैसा नांगौनि पैसा गैयाबा हिन्जावबो लानाङामोन ना नोङो हागोनदि जोंहानि अमा दंफैयोना नोंसानाव पता नहीं हमको क्या मालूम नोंसानाव जोंहानि अमाया फैबाय थायो नालाय बेनिखायनो नागिरफैदों आं मोजाङै खाना दोननो हाया अमाफोरखौ मोजाङै खाना दोननांगौ मारायनि बारि बागान उग्लुङो जोंहानिखौबो उग्लुंफैबाय थायो इतना भी नॉलेज नहीं है क्या नोंसानि अमा बुन्दायासो जोंहानि अमा बुन्दिखौ एदावहैबाय थायो दा ये तो होगा ही ना बुंदा बुंदी से प्यार करेगा गुंडा गुंडी से प्यार करेगा और किसको प्यार करेगा इसीलिए मेरा चोर तेरा घर में जाता है और एडोबाई खोलता है तो इसमें बुरी बात क्या है ओमा को अच्छे से रोशी से बांधकर खोलना चाहिए ना क्यों होगा में खोटा रहता है मा होनखो आं अमाखौ हेगारनानै होयो नोंसानि अमा बुन्दायासो जोंहानि अमा बुन्दिनि दिरुंखौ खुगाजों हाथायजों अरस'लायो मिथिबाय ओमफ्राय लानानै फैयो तो सिपकली से बांधो ना ओइ माबा हिन्दी बखिबाय थादोंहाय गावल' रोंगौ बायदि आंखौ रोङा सानदों नामा आंखौ रोङा सानदों तुझको क्या मालूम नोंसोरना ओइ तुझको पता होना ही पड़ेगा पता है तेरा अमा बुंदा कितना गुंडा है बेचारे मेरा अमा बुंदी को हमेशा तंग करते रहता है हमेशा छेड़ते रहता है तुम लोग भी तो अमा बुंदी को बांध के रखना चाहिए ना क्यों नहीं रखता वो क्या समझता है मैं अमा बुंदी को बांध के नहीं रखता है कितना अच्छे से बांध के रखता है बांध के रखने से तेरा अमा बुंदा मेरा अमा बुंदी का रस्सी को मुख से काट के लेके आता है साला ओरैबायदि सियाल अमा फिसिदों आंनि अमा बुन्दिनि दिरुंखौ सेन्दाय बस'नानै लानानै फैयो एसे गुन्दा अमा फिसिदों जैसा मालिक ऐसा अमा तुम लोगों का अमा गुंडा साला मेरा बेचारी अमा बुंदी को कितना भोली भाली है मेरा अमा बुंदी मेरा भोली भाली अमा बुंदी को भी नीयत खराब कर दिया साला तुम लोग का अमा गुंडा छोड़ेगा नहीं तुम लोग का अमा गुंडा को हम देथरबाई ही करेगा मेरे होते हुए कैसा देथरबाई खोएगा तुम देखेगा हम भी अच्छा तो चलो तेरा अमा बुंदा को आज हम देथरबाई ही करेगा इसमें रोकेगा टोकेगा तो हम तुमको भी देथरबाई करेगा तेरी इतनी मजाल जो मुझे देथरबाई करेगा तो देखो तो मुझे तुम कैसा डांस करेगा अच्छा दा बुखांनायनि उनावहाय गाबनो रोङा आंखौ बुदोंमोन होननानै नोंनि पारमिसन मोनासो बुगोन आं नाय आहाय मानोथो आइदि बुंदोंहाय गावानो सिगां सिगां उस्तादि मारिना लाखायो नैबे दुम्बावखौ चेलेन्ज खालामनाङा मिथिबाय दुम्बावसो बियो दुम्बाव दुम्बाव आंखौ बुबाय आयु बारा गाव हानो बुनो खोन्थानानै आंखौसो दाय हमलायबाय आंलाय ओरैनोसो होनदोंमोन दा आयौ
आयौ अमा राजाजों थायै थायै अमा राजानि आखलाबो हाबबाय माथोहाय हांग्रिमोनदि आंनि गोसो आयौ सानैजों मिलायलायथारबाय दे हौवा हिनजाव जानो जायखिजाया खोन्थादोल' आंनि अमाया बहा दङ गारिथिं दङ खोमा गावखौ नागिरनानै लायथां हा बिफा हाबानि थारिखखौलाय मालाथो खालामनो सानखो जावैसोआथ' फैगोन सप्तायावनो लानो होनदों हाबानि थारिखखौ दा फिसाजोआसो मा बुङो फिसाजोनि खोथाखौ लानांगौबा बिजामादैखौबो मोननाय नंलासो मिथिबाय आंबो बेखौनो सानदों फिसाजोखौ हाबानि थारिखखौ खोन्थाला नामा सिरि सिरिनो हाबाखौ हरनोसै थाब बिलाइनांसिगौ फिसाखौ नङाबा जानला माला मानसियानो सोंफैनो नागिरो मैया बे एमएलए सोंफैदोंमोन मा एमएलए सोंफैदोंमोन सोर एमएलए सोरबा दुरलाय एमएलएनो आं हरा होननानै बुंबाय एमएलएबाथ' मोजांसोना बिमा एमएलएनोसो हरनांगौ हरनोथ' हागौमोन सिगां नोंसा जा खारस'ना थांनायाव लाखियाखै फिसालाया दा बिमाया बेखौनो सोंनो फैफिनदों फिसालाया लाखिया बिमाया सोंफैयो माबायदि न'खर जागोनहाय बे हरा आङो बेबायदि न'खराव आंनि फिसाजोखौ आरो बेनि सायाव पलिटिकेल बावसो पलिटिकेल मानसिफोरनि खुगा फारसेथिं बेलेग नाङा हरा आं बिदि न'खराव आंनि फिसाजोखौ ओइ सैमा आइथें बहा थांनो ओंखारलायखो बाहेराव बेरायनो दसेबो थांनो मोना नामा हाबाया बारा गोबाव गैला मिथिबाय बेफोरबायदि दा बेरायबाय थासै आयै बोराय हौवाजोंनो हरमानो नागिरबाय आंखौ बोराय हौवायासो अनो बेनिखायनो बोराय हौवाजोंनो हरगोन न'खराव रावबो गैखाया नों बायदि अलसिया मानसिया बेबायदि बोराय हौवाजोंनो थांनांगौ मिथिबाय एथ' मोजां हौवाबालाय नोंनो हाबा जादों ना मा होनखो नों आंखौसो हाबा जानो खिन्थाबावबाय बिमाखौ बिदि बुंनो लाजिया नामा बिमाखौ हाबा जानो खिन्थानाय आयौ नोंखौ बे साननि थाखायसो खांदोंमोन ना आङो हा नुबायना बिफा नोंसाजोनि आखलखौ होमबालाय मानोथो आंखौ हाबा जानो खिन्थायो नोंनि मोजांनि थाखायसो बुंदों आं मिथिबाय नुबाय नोंसाजों मोजांखौ माबायदि बुंदों आंखौ दे बेफोर थाथोंसै जायखिजाया हाबानि जा जगारखौल' खालामदो आं बोराय हौवाजों हाबा जाया माथो आं बोराय हौवाजों हाबा जाया आया मानो बुजिया आंखौ हाफां नार्जि बुदांजों खेबसे रायलायदो ना नार्जि बुदांखौ खेबसे कल खालामनानै लिंहरदो थार गोसो थोलायनायखौ मोनाब्ला बेसेबां गोसोआ दुखु मोनो बेखौ आंसो मिथिगौ हाफां बेनिखायनो आं नोंसोर सानैखौ मालाबाबो गावस्रायलायहोनो साना हाफां आं नार्जि बुदांखौ बावनोलाय हाया नाथाय रागायाबो दासिमबो जोबाखै खारस'नो थांनायाव लाखिनि रागाया खारसन फाग्लि मोननाय नामा बेफोरखौ बावबानो आं नार्जि बुदांखौ रागा जोङो हाफां दा नों रागा जोंनानै दङ रागा जोंनानै नोङो माबाफोर डिसिसन लायोब्ला उनावसो फस्थायनांगोन बेनिखायनो नार्जि बुदांजों मोजाङै रायलायफिनदो ना हाफां र' नार्जि बुदांखौ लिंहरनो आं हाफां नै माबा नार्जि बुदां बायदिसो नुलायलांबाय आं नार्जि बुदांनि खोथा सानैनो हाफां आं नार्जि बुदाङानो औ हाफां बियो नार्जि बुदाङानो आयौ बोरै फैखो नोंलाय आं नोंखौ लिंहरा गारानो आं नोंसोरनि न'आव थांनो सानदोंमोन नाथाय नोंसोरखौ ओंखारबोनाय नुनायखाय आं नोंसोरनि उन फैफाबाय नों मिथिगौना नार्जि बुदां आंखौ बोराय हौवाजों हाबा हरनो नागिरथारबाय आइ आफामोना बेनिखायनो आं आरो खेबसेबाव जोंहानि आइखौ लानानै नोंसोरनि आइनाव सोंहैनोसै आङो ओइ नों खालि सोंनाय मानायल'थार बिदिबा मोनला नों आंखौ हाफां मोननैबो न'खरनि मानसिफोरा राजि जाबासो हाबा जानो मोजां मिथिबाय नोंखौ आं खावनानै लाबोगोन बोनानै लाबोगोन नोंसा आइ आफामोना मोजां मोननाय नङाना गोसोखौ दुखु मोनगोन नों न'नि मान समान नागिरनायाव आंनि खुसियासो गोमालांसिगोन साला एखनबा लांनो ओंखारो एखनबा लाङा जाफिनो माबायदि खुगा नोंलाय नार्जि बुदां माने आं नोंसोरनि आइ राजि जाबा लाबोगोन नंदोंमोन आरो बेबायदिनो नेबाय था नोङो आइया मालाबाबो राजि जाखानाय नङा मिथिबाय जानाय नङा नार्जि बुदांजों जेबो जानाय नङा नार्जि बुदांजों जानाय नङा बे आंखौ बोराय हौवाजों हाबा होथारासो गारगोन नार्जि बुदाङा हाफां आं नोंखौलाय दानो लांनो होनबानो लांनो हायो नाथाय नोंनि आइ आफाखौसो दुखु होनो गोसो गैया दे दाबो जेबो नङा आं नांगौबा नोंखौ लायगोन आङो आइ आफानिफ्राय सोंनानै नङा होनलाय नङा दा हरावनो रेडि जानानै थादो नों लायगोन आं जागोन दे मोजां मोननाय बेफोरलाय ओरैनोसै सोरबा मोननै बेफोरलाय थाखायोनोसै ओइ आसोल हाबा जानो लुगैबाय नामा हाबा जानो लुगैबा मालाय बहा जानो मोननो गोसो थोनाय हिनजावजों नायफिनजायाब्ला बिमा बिफानावबो हिनजाव नांगौ होननानै बोरै बिनोब्रा दाउसो देलायखौ लादोलाय नाङालै बांद्राय गोदैखौ मोस्रोमफोरा बारा बायो बांद्राय गोदैजों लादोब्रा दस्ति दाउसो देलायखौ नाङालै आंना दाउसो देलायखौ दाय मा होननाय जादोंब्रा आं बिराद दिस्टार्ब मोनबायलै दाउसो देलायखौ हाथारलालां
आंनालै राजदेलाखौ नांथारा आंनो हाय हेलौ नोंसोर सानैया नार्जि बुदांनि लोगो नङा होमबा लोगोआलाय लोगोमोनलाय नोंसो मा बुङो ओमफ्राय नोंलाय सोरब्रा आं नार्जि बुदांनि एक्स गार्लफ्रेन्ड माने प्रेजेन्ट गार्लफ्रेन्डबो होनजायो स' बेनि न'आवनो थांनो नागिरदों आङो नार्जि बुदांनि कन्टेक्ट नाम्बार गैया नोंसिनाव दंबा हरनो हागोन ना आंनो नार्जि बुदांनि कन्टेक्ट नाम्बारखौ मा फोरमान दं नों नार्जि बुदांनि गार्लफ्रेन्ड होनना आंनाव फोरमान दङ नै नायनोबा नंमारगौथ' आरो दे हरदो दानिया नाम्बारखौ गार्लफ्रेन्ड लायनानै नाम्बार गैलाया दङमोन मबाइल गोदान लानानै नाम्बारा डिलिट जाबाय आच्छा दे होमबालाय नो नाम्बारा लाथिख'। Okay guys, thank you. एसे गोबाव बहा दोनखोमायामोनब्रा नाजोबदांलाय बेखौलाय दासो जमिसिगोनलै हाफांबो बेबो नार्जि बुदां सोरमोनथाय आं माथो सिनायासै आंनि मुङा रांगाव मानोबा फैदोंमोन नार्जि बुदांनि गार्लफ्रेन्ड आङो ओइ सिख्ला मा होनलाबायदों जानला मोनला माबोरै नार्जि बुदांनि गार्लफ्रेन्ड जानांगौ जाखो नोंलाय आं मिथिखागौ नों फोथायनाय नङा बेनिखायनो आङो फोरमानबो लाबोखादों नै नार्जि बुदांजों आंजोंनि फट'जोंलाय मा लोब्बा आजिखालि फट'फोरखौ एडिटिंबो बानायनानै होनो हायो बेखौनो माबा फोरमान होननानै बुंगोन नामा आंनि फिसालाया बेलेग सिख्लाखौसो गोसोथोयो मिथिबाय आं मिथियो सोरखौ मोजां मोनो सोरखौ मोजां मोना बेनिखायनो आं बुंदों नार्जि बुदाङा आंखौ थगायनानै गारदों बेनिखायनो आंखौ नार्जि बुदांखौ नांफिनगौ आं नार्जि बुदांखौ मोनाब्ला नोंसोरनि न'आवनो सुइसाइड जानानै थैगोन आं गोदाव सोराव बुंनाय जादों आंखौ बिहामजो महरै लाखि नङाब्ला नोंसोरनि न'आवनो थैगोन आं आरो नोंथ' एमएलए ना नोंनि एमएलए खौबो सानबैसे एमएलए जागोन नायगोन आङो नोंसोरखौ सब बरबादसो खालामजोबगोन आं मा होनदों नोङो इसेबां गोहोगोरा आंनि खाथियावनो आंखौ बांद्राय गोरा खोथायै बुङोब्ला आंखौ सिगियोब्ला आं नोंसोरनि न'आवनो थैगोन आरो थैनायनि सिगां सुइसाइड नटआव नोंसोरखौ लिरनानै गालांजोबगोन आं मिथिबाय माबायदि सिख्ला नोंलाय मोजाङानो जादों नार्जि फिसाया नोंखौ गारनाया मोजां जादों ना गाज्रि जादों मिथिया जायखिजाया आंखौ बिहामजो महरै लाखिनांगौ नों जोंखौ ब्लेकमेलसो खालामनो नायदों र' नोंखौ पुलिसनो हरनो आं पुलिसनो हरबाबो नोंसोरखौसो फाव फान्दायफिनगोन आं जायखिजाया आंनो नार्जि बुदांखौ नांगौ आरो नार्जि बुदाङा आंखौ हाबा खालामाबा आं बेलेग सिख्लाखौबो हाबा खालामनो होआ माबायदि आखलनि सिख्ला बेलाय नार्जि फिसालाय बेखौलाय बोरै गोसोथोआमोन